Ambua एक होनगासिनो दुइ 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 दुइनिफ्रायनो बारा बिसोर एकल' होनो र' सालाफोरखौ रायहैनां दुइ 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 दा एकल' होनो 3 4 5आलाय सोर फोरोङा नोंसोरखौ सोर मास्टारमोन बबे कलेजनि बिलाय खालि एकल' बुङो रायजानानै दाना सिरि थाजोब्बाय लाजिबायदां एकजों नयजोंल' साननो रोङो दैबाना जादों नै जोंनिथिं लोमजोब्बाय गासिबो जा देरबोदों दैया रायजाम्फै होनो बे दैखौ रायजाम्फै दै दिनै फार्स्ट देरबोदों दिनै मोनायाव अखाया एसे बुरजा हादों ओंखायनो देरबोदों खुरखालांजोब्बाय दै देरदों नै जोंनिथिं बिरादनो लोमजोब्बाय दैबाना दैबाना जादों लोमजोब्बाय दासिमबो एकनिफ्रायनो बारनो रोङा दुइ दुइ एक दुई एक दुई एक दुई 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 दा एकल' होनो 3 4 5आ बहा थांखो एकल' होनो